खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय कुमारि काटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मैयानिफ्राय 2 साननि हाबाफारिजों हारिमु मावबादाया जागायबाय। बर' हारिमुनि दामनाय देनाय आइजेंफोरनि दामनायखौ बे मावबादाजों फोरोंथाय होनाय जागोन। मैया बेखेवनाय हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लादोंमोन बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि जिबन जिउ बसुमतारी आरो बे बेखेवनाय हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लाबावदोंमोन आरो नुजाथिबावदोंमोन दारकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सानसुमा बर'आ। बे हारिमु मावबादायाव जायगानि सुबुंफोरजों लोगोसे लाइमोनफोराबो बाहागो लादोंमोन। दिनैनि सानाव बर' हारिमुखौ फोथांना लाखिनाय बा लाइमोनफोरनि गेजेराव बर'नि दामनाय देनाय मोसानायफोरखौ रोंनाया बेसेबां गोनांथि बेनि सायावनो बे मावबादाखौ खालामनाय जादों। मावबादानि थांखियानो जादों बर'नि हारिमुनि दामनाय देनाय आइजें आइलाफोरखौ लाइमोनफोरनि गेजेराव गोसारहोनाय, लाइमोनफोरखौ बर' हारिमुनि दामनाय देनायनि सायाव मोजाङै गियान होनाय। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड पाब्लिक रादाब। गोजोन्थों।